आंखौ दिनै माब्रै नुदों रायजोफोर आंनि भुटानिसो जाबायथ' आंनि टपियाबो एसे खायलाबलाबखा नालाय भुटानिस बायदि हेल' रायजोफोर दिनैहाय गोबावनि उनाव ब्लग लाबोलायबाय आरोना ओमफ्राय बेनो जाहैबाय जों दिनै भुटान थांनो सानदों आरो ओंखारदों मा जायोसै मिथिला माने रिजनानो जाहैबाय आङो भिडिअ मोनसे मिउजिक भिडिअ गस्पेलनि शुट लानो थांबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो नै थांगासिनो आयौ बारबायथ' हनै खासि बिबार हनै खासि बिबार लानोसै लोगोफोर ओरैबायदि मोजां बारखादों ओरैबायदि मोजां बारखादों दङ लामायाव नाय लामायाव नाय Oh my god बेखायनो एसे लाजागोन ने दाहाय लानोसै फैफिननायावहाय देवसि दालां आयै नै लाजाखाबाय I'm so happy आङो सानसेबाबो सानोमोन खासि बिबाराव भिडिअ लाथारगोन एबार जाफुंबाय बिराद मोजां मोनलायला आयै द्रन मोननांगौमोन ने हेभि जोंना केमेरामेनखौ खोथाला जोंना केमेरामेना नै उदालगुरिनि फैदों आरोना लेंहरबाय मैयाहाय ओमफ्राय आंनि पार्टखौहाय माने बेयाव खावसे लानोसै ओमफ्राय उदालगुरियावहाय भट होनो थांगोन नालाय आङो ओमफ्राय बेयावहाय भटनि नेक्स्ट दिनावहाय लानोसै आरो माबाखौहाय डान्सार्सफोरजों लानोसै बेनोसै लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा चलो फाइनेलि नै दादगारि ओरै भुटान हाबनोसै जोङो गिनानै दा गारिखौ दोनथ'नानै एन्ट्रि खालामना लानानै थांसै दायो जोङो माबायाव फैबाय आरोना गेटआवहाय ओमफ्राय एन्ट्रि खालामनोसै ओमफ्राय 6नि सिगांनो फैनो होदों माने गेटआ बन्द' जागोन आरो भुटाना दिनैहाय इलेक्सननि थाखाय बन्द' खालामसिगोन आरो भुटानखौ ओमफ्राय दा थांसै एन्ट्रि खालामसै ओमफ्राय दाखाल खालामनाया नै खालामनाया दाखालिनिया बेबायदि एखेमोन आरो नैबायदि खालामनाय नैबे खालामदोंमोन दाख्लै बेबायदि एखे बानाय बेबायदि दा जोङो हाबबाय ओमफ्राय नै बे मा जायगा बिथिं एक्जिट खालामो आरो नै ओमफ्राय जों हांसै दायो पार्किं एरिया आदसा नै पार्किं एरिया ओरैबायदि मोजां साफाखाना लोगोफोर भुटाना फेफे फाफाबो खोनाया बरिया सान्थि सिरि खालै बिराद मोजां मोनखायो आं अस्थायखायो आं भुटान रायजोआव फैनायनि मजायानो बेलेखा वाव ओइ मोजां दंथ' नै नायमिमन मोजां दं नै अ बरिया बे लानोसै रेडि जाहांबाय नै रेडि जाहाय बरिया नुदों बेयाव बेल' नुदों आंना नै बक्स लाग्रासो मोनसेल' थायाना वाइटबो थालायसिनो सान्दुं दुङोब्ला बिराद मोजां नुगौमोन बै हाजोखौ लोगोफोर दा नै अखा हादों नालाय बेवहाय ओमफ्राय एसे जोमै दं नै फगि नुयो हाजोखौ मोजां क्लियार नुरा नै खासि बिबाराव नायहैयो नामा नैबेयाव जों शुट लाखांबाय दा दाना नेक्स्ट लकेसन सान्दुं फैबाय दा बरियानो नै सान्दुङा दायो मोनसे लकेसनाव जाबाय आरो मोनसेसो लाबावनोसै ओमफ्राय बेनिफ्राय माबायाव लायनोसै खासि बिबार दहैनाया बेयाव लानोसै ओमफ्राय गिर्जायाव लानोसै ओमफ्राय जोब्बाय दिनै आंना बारा गोबाव नङा नालाय आयो इयावसो दुगैनो लुगैबाय आं जों एसे गोजौसिनाव नै वाटारफल मिनि वाटारफल छोटसा वाटारफल नुदोंना लोगोफोर भुटानावबो नै लेन्डस्लाइड जादों नै आयौ बिनागौहाय बालनि अखा हाबा फैथारा होस बोरैबा जाखादों नै जों दलंखौ मोनसिगोन आरोना बारा गोबाव गैला ओरैबायदि हाइस नुखादों बरिया नुदोंलै ने औ साफा खालामबायना आयौ सिलु ओरै गोलैबोदों ने आयौ मोजां सालाय आं जियावहाय आयौ गाहायहाय नै आयौ माथो दै गोजासो आयौ मोजां नुदों माथो जायोना
नै बेखौ मोजां नुसोदों उनथिं मोजां नुदों नै लामाया ओइ माबा जानाय मोनबा साफा जानाय मोनबा लानो हासिगौमोन लामाया बाहाय मैला आयौ गिलु माथोलै गारिया बे जागोन ना माथो मोजां नुदों ना नै गुफुर गुफुरनो Ini lah ini. ओइ बिमाव नै Ini lah ini. औ ओरैनो आयौ गोमोमोनो Ini ya udah. मोजां नुदों Bali mau di dungda macam औ बालिगाव दं दा वाव नै लोगोफोर नोंथांमोना एसे नायनानै इन्जय खालामदों जायफोरनाखि बेथिं फैफेरनो मोनैफोर दं नालाय गोजान गोजाननि साबसक्राइबार्सफोर आंनि लोगोफोर नै एसे नायनानै इन्जयखौ लादो आरोना लामाया ओइ दलांखौ मोनसिगोन दलांखौबो देखायनोसै र' थांग्रानि लामाया मोजां जाबाय नै बाराय वाव गारि मासे किउटलै आयु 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 ओ माय गड मोजां सालाय दै मोजां सालाय बेबी मोजां सालाय oh sorry ओइ माथो दैया स्पिडथारलै बेबी Itu boleh sih. आयु गिखांलै जोंहा Kita lihat sih, ayo. Yang dari sini Hajo saling raska. नै आयु माने गोजौ माथो मबाइलाव गाहाय नुयो केमेरायावहाय आसरित गोजौ माबा लोगोफोर बेवहाय ना फैयोबा नोंथांमोना भुटाननि ड्रेस गाननानैबो फट' लानो हागोन आरोना लोगोफोर आं देखायगासिनो माहा मोनो दै नै नुदों ना बेयाव गासिबो माने भुटाननि भुटिया माने भुटानिस मा होनगोन बेखौ ड्रेस दं आरो नै मानसिफोरा गाननानै लादो नै ऊपर पहन सकता है हाँ पहन सकते हैं आप पहनो देखो आप कलर चॉइस कीजिए Siang. सब ऐसा ही पहनते हैं ऊपर ओ कितना है 100 लड़का का है हाँ, ये लड़का सब वाला ये है टोपी भी है Topi में फैन है. नहीं है. ये तो फैन है लेकिन चार्ज नहीं है अभी चार्ज बढ़िया है ना. आपका ये निकालना पड़ेगा सिर्फ ये इसका ऊपर का 100는 강시 100. हाँ ये टॉप वाला है 네, 비건은 톱. 거기서 가는 가겠나? 자그라프 dong nih, laduफोर dong. चिकन मोमो सब वेज मोमो चिकन मोमो Tambul. बेस चुमा बेम्बू का Pickle. gue ke sana mulai. Udah nih gue. Hutan nih boy. जोब्बाय भुटानाव जोब्बाय लोगोफोर भुटानाव जोब्बाय ओमफ्राय दा भुटानिस ड्रेस गाननोसै आङो भुटानिसखौ मा होनो भुटानिस ड्रेस गाननानै माने आङो गोसो दङ थाखायमोन आरोना बेखौ गाननो होननानैहाय मालाबो थाखायमोन आं दिनैहाय सानसेनो गानसोनायजों लोगोफोर गाननोसै दिनै 100नो गाननोसै आं 100 रुपिस है 100 न्यू है न्यू होनो लोगोफोर दाखार गुसु आइसक्रिम बायदि Dah udah memang. Bisnis nama apa? Kucu kan ah? Pusat. Dang yang. नोंदांसै बै गोदोरखौ नायहां 100 pound. नोंहाना चाहिए लोंसैसो नामा बेलाय मानसिखौ लोंहांसो नुदों माथो जाबाय औ नै वाव Ganjen bae. Deh, mau jangan deh. Magic sih kanaya. Duknanya mana kis nih bae. Ini duknanya ya? Oh. Terus lagan ada ikan gue dah. Finally semangat dia Mau tengok dan nanti semangat buat Madres kan biko? Bhutanese dress Bhutanese dress. Mau sini beliku. Chinese like yeah Moti lag reh moti. oh my god
Iya. Mau kan lah juga. Chicken này liền hay nha. Này, chút xíu. Oke. Kucu jempol lah. Ang lại, ang ye, ang ăn lệ. Ang pipi này cái nào? Ang này cũng muốn ăn khói được. Này con này của mình. Mẹ chim của nó. Ayo pakai dia. Macam grup sih, macam apa? Ada gelo kamu ada. Kuber nih. Này, sih ini ya. Mà đây có lộc hả? Patah manis tuh. Itu yang saya jawab kok. Ayo. Hủy cứ sao ấy hủy ạ. Mà đó là hạ phải con núi à. Hạ phải con núi mà chứ. Ambil udah bukan na? Ang alay so ini wag ko. Tunggu. Asyik đây nè, cứ hạ phải con núi. Udah sih ada. Ayo halang wag ko. Mami ko làm nó gan đuôi nào nữa mami ko. Ai đây. Ang kada, lihat ka na ya. Gimana? Islo ang sina. Single na? Ladka loka? Acha. Nang step fokstong mo na ma. Ini na. Wow, pwede ka na. Udah kedang ni. Udah. Pen को वो कर रहा है। Sudah? Ya. Itu kan mau sini nih. Pen ko khai không lấy nữa. Pen cứ phản phải thôi à? Pen à? Phone. Được cái này nhé. Chứ không nữa. Hả lang. Này. Của cô. Ban nụ khăn ra suy chế. Mà hố. Chị bukan ni betul ni. Ada dua. Dekat ke? Kan dua. Dah kan. Ayo foto lega. Angkat ini mabri ni tu guys, kerana ini Bhutan itu tak baik tu. Ani topi apa itu kailap-lap kan lah. Bhutan itu baik. Cing-cong-cong. Ang ini hindi English aku mung lalai. Ang ini Bhutan itu lain sila gopher. Ang ini hindi English aku pun lah. Gitu. Next location guys. Naik yang kamu nak habru bariku. Mana muzan nufudu guzan ni frek. Kacau ni bapa bedi. Kusum belang gopher mama habru guzan tu. Kasih goreng je. Yang lain muzan yo. Habru sedang. Mana ni ni dah. Deh, mana deh? Yang mana sana naik dia. Kasih baru dosa, mau saglang bayar hati ni mana bar lebih dah, tak hay bayar. Wah aku cik, kek bayar. Wah aku mau cik apa kain bayar. Nih, aku lah mau boleh cang macam. Lu benar ni lagi fur, sekelap fur. Agai man, nanti mana belah fur nak nak nabi Deustri ya orang. Pada par zepai Deustri tu, lebih dalang ni, oribe, serau, buar. Orang beri menggang kayak. Thôi được lah. Last tầng bảo á. Ghiền dẻo luôn phải. Bangun Ghiền kau. dẻo là hay gần. Ghiền dẻo. Bangun kau. Này giờ đừng có đấy. Sao? Bây giờ phải ghiền dẻo nào. Dẻo là hình chia rồi nè. Thôi được lah. Last location sim thằng xin lại. Dress change cầm xí vậy. Cái giờ là last location phải được phải đeo hay thu dập cái xe rồi nè. Tiền có phải đây này.
बामुनगाव बेप्टिस्ट चार्चआवहाय जोङो बेयाव लानो फैजायो दा मोजां खानाय जाया बेखायनो माने जों फैबाय आरोना लानो लुगैनानै आरो गुफुर वाइट आं फैखांबाय खेबसे दा मोजां मोनथारा आं वाव थाइखौ लाजागोन नामा ना सान्दुं लायो